गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै फिन खेबसे आरोबाव आङो चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा मोजां मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदो। स' इन्टारेस्टिं आपडेट। जोंहा उद्यमिता आसनिया अलरेडि लागु जानोसै दिनैनिफ्राय आरो चेकखौ मोनजेननोसै बा रां मोननोसै आरोना। थ' नायलांदो एसे भिडिअखौहाय। निउसफोरबो ओंखारबोखाबाय, थ' फोसावखाबाय। दा फारि फारि मोनलांबाय थासिगोन समस्ति बाय समस्ति। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जाहैबाय जोंहा बिटिआरनिया बा बिटिसिनिया मा जाखो ना? थ' फैसाखौ मोनगोन ना मोनला? दा इलेक्सन फैयोबा एमसिसि नाङोबा ना थ' लेनदेन जानाय नङा बा मोननाय नङा बा मोनथ'नाय नङा ना? थ' माखासे मानि समस्ति फोसावनानै होखाबाय। थ' आङो क्लिप्स होलांगोन एसे। जोङो बयबो मिथिनो मोनदों, नाथाय बयबो नेनानै दङमोन ना? थ' मा जाबावगोन जोंना बिटिआरनियासो एसे लेट जानोसै आरोना। उपाय गैया, माथो खालामबावनो आरो दुखुनांथाव। थ' मोननाया मोनगोन, जोङो नेनांसिगोन। जोंनो समा खिन्थागोन मोनगोन ना मोना ना? थ' गोबां दिन सिगांनिफ्रायनो बे भिडिअखौ दामबोबाय थादोंमोन, बेखायनो आरोबाव फिन खेब आङो दिनैहाय आरो फैफिनबावबाय। स' 22 आगस्ट सफैबाय आरो 22 आगस्टनिफ्रायनो नलबारिनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरोना। थ' आं एसे क्लिप्सखौ होलांगोन माबे माबे जायगायावहाय मोनगोरसिगोन ना। स' जोंना बिटिआरनिया लेट जासिगोन आरो ना। थ' दुखुनांथाव होनना बुंनांसिगोन, माथो बुंबावनो आरो ना। थ' नेदो एसे, नेनांसिगोन मा आपडेट्स फैयो उनावहाय ना। थ' इलेक्सननि सिगां सिगां मोनजोबनायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन आरो ना। थ' नेनानै दङ, गोबांथार खरसा जादों ना, थांलाय फैलाय खारदिंनायानो खारदिंनाय जायासो जायाना। थ' गोबां निउस नायलांबाय, मोनगोन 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 होनो बेक जानानै इलेक्सन खाथियाव सफैमारबाय आरो दा इलेक्सन खाथि मोनफैबा मालाय मा जानो। दा राननायावनो गोबां टाइम थांबावगोन आरो बेवहाय ना। थ' खेबसेयावनोथ' होजोबनो हाखाया, सरकारनि फैसाखौ नेखानांगोन, उपाय गैया ना। थ' सरकारा गोसो जायोब्ला होगोन आरो सरकारा होयोब्लासो मोनगोन पाब्लिकआ ना। थ' जेन हक बारा गोलाव खालामा, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आङो बेलेग जेबो आपडेट्स लाबोआखै, बे सुंद' आपडेट्सखौनो लानानै फैनाय जादोंमोन। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों, बाय। 22 আগষ্টত নলবাৰী মহিলাই লাভ কৰিব ধন। 22 আগষ্টত ৰাজ্যৰ নলবাৰীৰ 33,000 মহিলা সাজু হওক ধন ল'বৰ বাবে। 23 আগষ্টত জাগিৰোডৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। 23 তাৰিখত জাগিৰোডৰ মহিলাসকল আপুনি সাজু হওক। 24 আগষ্টত মাৰ্ঘেৰিটাৰ মহিলাই পাব ভাল খবৰ। 24 আগষ্টত মাৰ্ঘেৰিটাৰ মহিলা উদ্যমিতা আঁচনিৰ অধীনত অন্তৰ্ভুক্ত হোৱা মহিলাসকলে লাভ কৰিব 10,000 টকাৰ চেক। 25 আগষ্টত ধুবুৰীৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। আৰু একেধৰণে 1 ছেপ্টেম্বৰত পাথাৰকান্দিৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। প্ৰতিটো সমষ্টিত প্ৰতিটো দিনতে প্ৰদান কৰিব ৰাজ্য চৰকাৰৰ এই ধন। 2 ছেপ্টেম্বৰত হোজাইৰ মহিলাক প্ৰদান কৰা হ'ব লাখপতি বাইদেউৰ ধন। সাজু হওক লাখপতি হ'বলৈ। 3 ছেপ্টেম্বৰত জালুকবাৰী আৰু লাহৰীঘাটৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। গতিকে শীঘ্ৰেই আপুনিও হ'ব লাখপতি। 4 ছেপ্টেম্বৰত ঢেকীয়াজুলিৰ মহিলাই লাভ কৰিব লাখপতি বাইদেউ আঁচনিৰ ধন। আৰু ৰাজ্য চৰকাৰৰ তৰফৰ পৰা ইতিমধ্যে তালিকা প্ৰস্তুত কৰা হৈছে। 6 ছেপ্টেম্বৰত মানকাছাৰৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। প্ৰতিটো সমষ্টিৰ মহিলাক ধন প্ৰদানৰ বাবে সাজু হৈছে। 16 ছেপ্টেম্বৰত গৌৰীপুৰৰ মহিলাই লাভ কৰিব ধন। আৰু ইয়াত প্ৰাৰম্ভিক তালিকা। 25 ছেপ্টেম্বৰত বিশ্বনাথৰ মহিলাইও লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ব ধন। প্ৰতিটো দিনতে 28 ছেপ্টেম্বৰ পৰ্যন্ত ৰাজ্যৰ প্ৰতিটো সমষ্টিতে ধন বিতৰণ কৰিবলৈ আগবাঢ়িছে ৰাজ্য চৰকাৰ। 26 ছেপ্টেম্বৰত জোনাইৰ মহিলাক প্ৰদান কৰা হ'ব লাখপতি বাইদেউ আঁচনিৰ ধন। আৰু 27 ছেপ্টেম্বৰত তিনিচুকীয়াৰ মহিলাই পাব ভাল খবৰ। তিনিচুকীয়াৰ মহিলাৰ একাউণ্টত 10,000 টকাকৈ লাভ কৰিব 27 ছেপ্টেম্বৰ দিনটোতে। আৰু 28 ছেপ্টেম্বৰত ৰংখাঙৰ মহিলাই লাভ কৰিব লাখপতি বাইদেউ আঁচনিৰ ধন।